어저가워 제프로 트리푸라 라지오 바 인디아 하스테워 시티즌십 빌 애멘멘 제프로 파르라멘토 꼭 가나닝 카프른 지미노 TSF जों 어포스 클라이 페머니 दिनै सागजरजों ताबुंबो थागलायाको जों आबोनि बागै मियाव डिसाइड खालायगासिनो जीएस प्रेसिडेन्ट संबाय जे दिनैओ खोनाबो खालायनाय दिनैओ आं सदरी डिभिजन सार्केल लिंगै जों मन्फर्ट जे एरिया आनि सार्केल तैनाय दिनैओ आं स्टुडेन्ट नंनो तैनाय चम्पक नगर जे बाजारो दिनैओ सीएबीनो अपोज खालायनाय आं दिनैओ नंखरका तामनिंके मा नंखरका आंखौ जों जतनो सिका सीएबी ताम आं दिनैओ सानान थांलाक सीएबी सिनि त्रिपुरा हास्तेओ जदिनो चालु उंगै थांका हंखाय आबो जों जतनो सिओ जों बोसोर पार्सेन्टेज सगैनाय जों जिरो सगैनाय मनि बागै जों कोनो मते फानो जों टीएसएफ नाया जे त्रिपुराओ हास्तेओ सीएबी बिल लंथों अबनि बागै जों दिनैओ नंखलायजाक जों अबनो कन्डेम खायो जों अपोज खालायो अ बिलनो मनि बागै जों दिनैओ अर गेदारिं उंलाय जुदि सा अ बिल पास थांका ताम खालाय जदिओ बिल पास जोङै थांका आबुनि consequences ताम उंनाय आबुनि बागैनाय जों अर जों टीएसएफ सिमिया त्रिपुरा राज्योआव नर्थ ईस्ट सिनि भाइस चेयारमैन सिनि गरंगोनां उपेन्द्र बतिनिओ आजागाव मिटिं दङ आरो थांजाक ताइ मनि बागै जों खोनाबो सया खालायनाय आलादा डिभिजनाव जतनो जे पारिसक जों खालायलि दङ जों अ बिल जत दिन उस्तबुनियासक जों तत दिन खालाय थांनाय आरो जे खालायनो नांगौनि आमसो जरनो जों खालायनाय लोकबां खाताम कसानाय दिनै आं अबनो कसानो मुसङो जोङो जे सीएबी बिल बाक्सा ताबुबो सिया दङ सिनि बररक अब कुनो जाति बिरोधी बुया धर्म बिरोधी बिया त्रिपुरा हावा जदि सीएबी उंगै थांखांखाय जों विशेष खालायसिनि त्रिपुरा सादा भारत बेलाय खेनो जों सुइनङै थांनायसिनि कुनो फेसिलिटिस दंलाक मुसा कक फाइबो नांगलाक मनि बागैनाय मेन इशु खांको जागाव जों त्रिपुरावा आसक बसर कलकमा तङै तंमनि सिनि 184 जन जों राजा साइ फाइमनि आबनि सिनि मुंसाबो हिस्ट्री जों मार गलाखनै जों पयतो खलायाव आमहाय इंगै थांनाय बिनि परिणाम ओ सीएबीनि ताइ जों अ जागाव जे जतनो रिक्वेस्ट खलायो अ जागाव जों सुरु छात्र संगठन चिमिया जों कुनो अ जागाव पलिटिकल इशु बुया जों जे सतपन अबलो कासुनान बागनै जत सिनाय नुनाय सिनि तिप्रासार आं बसारा मुसुंगो अखपनो जों अ जागाव केबो गिरु सोंथाय कुसकलिया जों जत किरिनाय आसुगनो जों उसुलु सिनाय मनि बागैनि आं कयनो मुसुंगो सिनि जत सिनाय नुनाय बेबंनो जों सापर्ट खालाय जों बाक्सा सामिल लंखाय बलाके हामनाय होनो आं आसा खालाय आं आनि बुमुरामेन देबरमा आं टीएसएफ सेन्ट्रल कमिटिनि इनफरमेशन सेक्रेटारि Hi, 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 hi. CFB, hi, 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 hi. CFB, hi, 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 hi. CFB, hi, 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 hi. त्रिपुरा में CFB नहीं चलेगा. नहीं चलेगा. Hi, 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 hi. CFB, hi, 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 hi. त्रिपुरा में CFB नहीं चलेगा. नहीं चलेगा. नहीं चलेगा. नरेंद्र मोदी, hi, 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 hi. अमित शाह, hi, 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 hi. CFB 作为马个人，你把我 CFB 作为马个人，你把他浪人，我让他把浪人，我 CFB 作为马个人，你把我 CFB 作为他把这里人，这里来，这里来，你把我 CFB 作为他把这里人，这里来，这里来，浪人，浪人，浪人，你把我 CFB 浪人，浪人，浪人。
干脆。嗨嗨！